So guys, mission unsuccessful. 다오군 그마와이. 다오군 그마주바이. 지니야 능쿤주야. 능쿤주. Hello everyone. Good morning and welcome back to my another vlog. गिबियावनो गासिखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दोङो आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दोङो। आरो बहुत दिन जाबायमोन इउटिउबाव फैयैया मानि थाखाय फैयाखै गासिखौबो खिथालांगासिनो दोङो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमहालागै नायलां। स' गाइस आङो इउटिउबाव फैयैनि जाहोना जाहैबाय आङो ओरैबायसा लोमजानानै दोङोमोन। दा बेनिखायनो आं इउटिउबाव फैनो हायाखैमोन। दिनैनिफ्राय आं ट्राइ खालामगोन नोंथांमोननो आङो मोजां मोजां भिडिअफोर बानायनो आरो नुलांबाय थागोन आरो ना गाइस। जेब्लानाखि आं थैयागौमानि आं नोंथांमोननो खिथालांबाय थागोन। दा नोंथांमोना थैयागौमानि नुलांबाय थागोन आंनि भिडिअखौ। दा नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांदो। आङो न'आवनो दोङो दा मा खालामनो आरो ना उफाय गैया न'आवनो थाबाय थानांगौ। दा कलेज थांनाय जायाखै दिनै मानो होनोब्लाथाय एसे मुड गैया कलेज थांनो। दा बेनिखायनो कलेजफोरावबो थांनाय जायासै। दा जेखिजाया न'आवनो दों आरो ओरैनो। दा नोंथांमोना मोनसे बुस्थु खिथानि। दा नोंथांमोननिजों मा होनो जोंनिजोंथ' बेखौ बानलु थफा होनना बुङो। दा नोंथांमोननिजों मा बुङो बेखौ आं मिथिला। दा नोंथांमोना नायना लादो आरोखि ना। नाय आरो आं बेक केमेरा खालामोलै आंनिया बेक केमेरायाव असाइस नुयोलै बेनिखायनो आङो माने फ्रन्ट केमेराजों लाबाय थायो। दा होमब्लाबो देखायनो नोंथांमोना र' नायना ला। नै नोंथांमोना नायना लादो। नै बेबायदि गथा गथा आरोना बानलुआ माने गथा नै बेबायदि मोनबाय नै माखासे। दा बेखौ जोंनिथिं बानलु थफा होनना बुङो। बानलु थफा गाइस नोंथांमोननिजों मा बुङो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। जोंनिजोंथ' बेखौ बानलु थफा होनना बुङो। आरो बेखौ थाइसेबो जानो हाया ओरैबायसा गोसा फाग्लासो बानलुआनो जाबाथाय उदै आलौजोबखायो। दा नोंथांमोनाथ' माखासे भिडिअसफ्राव नुखादों जानांगौ। जोंनियाथ' ओरै माइ गायनो मोनासै। दा बेनिखायनो जोंनिया नै सिबिं होबाय सिबिं लागायनानै होबाय बेयाव। माने सिबिङाबो अखा माने खुबैनाय टाइमाव अखा हाना होनानै सेस नैबेखिनि मोसौ खानायखिनियाव गैया। नैबाव माखासे दोङो ओमफ्राय ओरै बैसिम दोङो नैबे। माने खुबैनाय टाइमावनो अखा हाना होदोंलै नङाबालाय जागौमोन। बोरमाफ्राबो जागासिनो नै गांसो। दा दिनै आफ्टार ए लं टाइमनि उनाव ब्लग बानायदों। माने मा बुंगोन मा मागोन जाना दोङो माने खुगाफ्राव सालाया। दा जिखि जाया नायलांबाय था आरोना नोंथांमोना मा बुंनाय उल्थां फाल्थांबो जानो हानाय आंनि बुंनाया। दा जिखुनु इगनर खालाम गाइस बेफोरखौ इगनर खालाम आरो नायलांबाय था। दा लोगोफोर भिडिअ होयैयाथ' 1 मान्थसोआनो जाबाय। माने लास्ट भिडिअ आंनिया मा होनो कलेजनिमोन खोमा। दा जिखुनु 1 मान्थसो जाबाय आंनि भिडिअ आपल'ड खालामैया। दा बेनो आरोना रिजोना माने लोमजानानै दङमोन ओरैबायसा लोमजादोंमोन। दा बेनिखायनो भिडिअफोर लाबोनो हायाखैमोन। आरो आंनिया मबाइलनि केमेरायाबो एसे असाइसलै बेक केमेरानिया फ्रन्ट केमेराजोंसो एसे मोजां नुदों। दा आं भिडिअ बानायबाय थादों फ्रन्ट केमेराजोंसो आं बानायबाय थादों। दा बेक केमेराजोंसो नायजाखाया माने रावबो बेफोरबायदि मबाइल लाया आंल' लायो गाइस। स' गाइस आफ्टार लं टाइमनि उनाव नै बिमा फिसा नुजाफैलायबाय जों सानदों ओरैनो हाय हर इया हाबलांबायसो। दा दिनै लोमजागानायनि दाउ जानि मासे दाउ थारुनजों दाउजों माने दाउआनो फाइभास खारलांजोब्बाय गैला। बिसोर नङा ओंखायनो बे गिदिरखौनो सिथारदो। दिनै माने लोमजागानायनि दाउ जानि गाइस एसे लोमजासिननि दाउखौनो खोमाजोब्बाय। बेखौनो सिथारदोलै गिदिरखौनो दाउखौनो खोमाजोब्बाय नै जोंनिया नोंखुनजोआ दाउखौनो खोमाजोब्बाय। बोरै जाबावनांगौ बिदिजों बे खारलांहोजोबखो दाउखौलाय। बे न' सिंना नङा बैसोर नङा बैयाव गलियाव दङ नै बिसोर नङा। एथ' फिसाखौ जायो नामाब्रा बाथोनसो जागोन बेयो। गिदिरा नागिरला बैनो सिथारदो बै माखासेखौ
नैबेखौ बिसोरखौनो लागायनोसै बिसोरखौनो सिथारसै लागायनोसैसो होनलायलांबाय आंनिया दा गाइस लोमजागानायनि एसे बुरखायला बुरखिलि मोनजानोसै आरोखि दा नै इसोरखौ जानोसै नै सोरबा जानोबा फैनो हागोन नोंथांमोना नै दा आदार जाखांनानै बबेथिंबा होलांला जोब्बाय दाउआ गैला होलांला जोब्बाय बबेथिंबा बबेबायदि थांखो ओमफ्राय एथ' हाग्रायाव लिंहरदो आदार होनानै एथ' हाग्रायावसो मोनोलै आदार होनानै लिंहर अमाया बर'दिननि अमाया बेनो लोगोफोर बर'दिननि अमा आरोखि बेयो लिंहरदो आदार होनानै बोरो मानसिखौनो नुहुरबावाखैसो बबेयाव थांखो स' गाइस दा नै लबारजों गावनांसिगोन उफाय गैला माने आदारखौ एडभान्स होनानै हाग्रायावसो हाबहोजोब्बाय मानसियानो दा गावगोरनि लबारजों बोरो अबे बैसोर खिनो ला दै आं देनाय बायदि दैब्रा बबेखौ गावनो दे जायखिजाया गावहर बैयाव मानोथो सिगिनांगौ जाखो हमहैदो बोनो खालामबाय भिडिअ ओमफ्राय भिडिअखौ हाया भिडिअ दैनाया सेस औवा सिङाव जाबबाय दाना बोरै मोनबावनांगौ बेखौ बोरै मोनबावनांगौ फोरांगो फैदो नैबे सिगांखौ गावनि ओमफ्राय न'आव थाङाना बियो स' गाइस मिशन आनसाक्सेसफुल गैया माबायानो गावलायाखसै न'आव फैदों बेथ' हाग्रारा मिशन आनसाक्सेसफुलसो जाबाय दाना दासो न'आव फैदों नुबाय दाउआ बेसे बुरजा बबे नैबे गुफुरा नैबे बेखौ जानोसै फाइनालि मोनबाय हाथारग्रोनोसै लोमजागानायनि जानोसै आरोखि लोगोफोर दा फाग्ला मेंगु होजोबलायबाय आंखौ होसो होनानै दाउआ र' हाथारगोननि स' गाइस दा गोलोमजोब्बाय आं दाउ सावनानै आयो सेस माने बहाय गोदागासिनो दं गोदागासिनो दं दा दुगैनांसिगोन गोलोमजोब्बाय माने गरम ना सान्दुं गैयाबाबो बुहुत गरम दा बेनिखायनो गोलोमजोब्बाय आंनो दाउ सावनानै दिनै भिडिअआ बेखिनियावनो गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनि बेफोरबायदिनो भिडिअफोर नायनो थाखाय दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दा आं दुगैनानै लाग्रोसै फ्रेश लाग्रोसै दा बहाबा थांनाय जायोबा नुगोन नोंथांमोना दा बाय